नैनो होलाय फिसा गोनांनो आदा नै फिसा गोनांनो हो हाय गाइस लोगोफोर दायो जोङो संसार फंबायनि न'निफ्राय जोङो बालिबुं थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर गासैबो रेडि जों दायो बाइकजों थांगोन आरोना स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासे स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोंनि भिडिअआ दिनै दामाखा जागोन आरो नोंथांमोना मोजां प्लेस मोजां जायगाफोरखौ नुनो मोनगोन आरोना अरुणाचलनिखौ आरोना स' लोगोफोर थुदो दायो थांनोसै हेलो लोगोफोर वेलकाम टू माय चेनेल नोंथांमोननि समनिफ्राय इउटुब चेनेलाव बरायना लागोन आरो फिन खेनसेबाव लोगोफोर दायो जोङो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेफोरनो जाबाय लोगोफोर संसार फंबायमोननि गामि आरोना स' लोगोफोर दायो जोङो अरुणाचल बालिफुङाव थांगोन आरोना नोंथांमोननो जेसेबां हायो देखायलांनो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय आरो आंजों लोगोसे सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर स' आङो नोंथांमोननो बेसेबां हायो देखायलांनो नाजाबाय थागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो जोङो थाव सोना लाखानोसै आरोना जोङो दिपुआव थाव सोना लाखाबाय आरोना दायो माने जोङो हाजोआव थांनायनि खोथा नालाय लोगोफोर लामायावथ' जेबो थाव मोननो नागिरा बेनिखायनो जोङो थाव सोना लाखाबाय आरोना लोगोफोर आरो हाजोनि लामा ओरैबायदि डेन्जार जायो लामाया नोंथांमोना मिथिगोन स' लोगोफोर नै दायो जोङो हाजो गाखोबाय आरोना हाजो गाखोबाय माने हाजोजों थांगासिनो दं आरोना नै ओरैबो हाग्रा ओमफ्राय ओरै जिं माने तार सोंनाय दं आरोना जाहाथे मैदेर फैबाथाय ओरै लामायाव ओंखारबोनो हायिनि कारेन्ट सर्टनि तार होना दोनखानाय आरोना लोगोफोर ओरैबायदि डेन्जार जायगा माने बेहाय मानसि सासेबो नुवा आरोना थांलाय फैलायल' नुगोन ओमफ्राय गोबां मोख्रा दङ लोगोफोर बे जायगायाव नोंथांमोना नायनो हागोन नै नुबायना लोगोफोर गोबां मोख्रा दङ नै नुबायना गोबां मोख्रा दङ बिराद मोख्रा मोनलांबाय थागोन आरोना स' लोगोफोर जोङो मोख्राखौथ' जोङो दायो नुबाय नुनायालाय बेनिखायनो जोङो मोनसे दखानाव मेथाइ लाबाय आरोना बिस्कुट लादों जोङो आं बे बिस्कुट लानाय भिडिअखौ बानायनाय जायासै जिखुनु दायो मोख्रा नुबानो जोङो बिस्कुटखौ रानना होलांगोन आरोना बेनिखायनो बिस्कुटखौ लाखाबाय दायो बेहाय होनाय जाथ'नाय नंला आरोना एसे बुरजा मोख्रा नुबाथाय होगोन आरोना जों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामालासिनो अब्ला नोंथांमोना आरो लोगोफोर सिनारिखौ माबायदि नुदों प्लेसखौ खोन्थाहरबानो जाबाय नै ओरैबो हाग्रा गेजेरजों लामा जोबोद समायना आंथ' बिराद मोजां मोनदों आरोना ओरैबायदि गोसोआ गोबां दं आरोना लामाल' मोनलांबाय थागोन आरोना मोख्रा दायो नै आं आरोना बिस्कुट रानना होदों लोगोफोर नोंथांमोना नायबानो आरो गोबां मानसिफोरानो बिसोरनो बिस्कुट माबा माबि जाग्रा थालिर बायदिसिना होलाङो आरोना लोगोफोर गोबां दं आरोना दायो जोङो नै आवगायलांगासिनो दङ मोनां लोगोफोर बालिफुं मोनां जाबाय लोगोफोर आं लाइफआव फार्स्ट टाइम बालिफुं साइडजों बे साइडजों फार्स्ट टाइम फैदों आरोना लोगोफोर स' आंबो बारा मोजाङै एसेबां मिथिया जायगाफोरखौ स' जियानो जाया मानो समायना आरोना बिउटिफुल प्लेस लोगोफोर नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन स' लोगोफोर आङो थांगासिनो आरोना नोंथांमोननो देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअखौ बे लामायाव खिनियावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअआ गोलावद्राय जाबाय लोगोफोर बेनिखायनो नेक्स्ट भिडिअआव आं बिनि ससेखौ लाबोसिगोन स' लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट ससेखौ नेना थादो आरो थेंक इउ स' माच जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअआव दामाखासिन जागोन लोगोफोर बाय